गोसोखौ माने गोसोखौ मोजां मोनदों आरो जे जों देरहालांनो हादों जोङो गोबां माने प्रेक्टिस होदों आरो गोबां खस्थ'जों जों देरहानो हादों आरो जों गोसोखौ मोजां मोनदों आरो। बबेनिफ्राय जागायजेनाय कम्पिटिसना? BCDC निफ्राय जागायनाय। बेनि उनाव बिनि उनाव LAC आरो जादों ओमफ्राय बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलाव ओमफ्राय लास्टआव स्टेट लेभेलावबो जों देरहानानै सेकेन्ड प्लेसावहाय देरहानो हादों आरो जों। मा मोसानायखौ बादायनायाव मोसादोंमोन नोंसोरो? जोङो बागुरुम्बा। बागुरुम्बा। औ। नोंसिनि बे जाफुंसारनायाव सोरनि बिहोमा दं होननानै सानो, सोरखौ बाख्नायनो सानो? जोङो सार सन्जिब ब्रह्मआ। बिनि दैदेननायावनो नोंसोर बेबायदि बाहागो औ। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रे मेडिकस बरफारायाव फैगौ 19 खालार मंगलबारखालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954341429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।